जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादा 10 दिननि बेसेन नाङै जोलुर फोरोंथाय हाबाफारि लादों। धेमाजि जिल्ला जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ नोजोर बोनानै 9 बोसोर बैसोनिफ्राय 19 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि बेसेन नाङै जोलुर फोरोंथाय हाबाफारि लादों। दिनै गिबि बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लकेन बसुमतारी, लेङाइ आफादगिरि सुरजित नार्जारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला गेलेमु नेहाथारि सन्जय बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि भद्र ब्रह्म, जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोजां गसाइ नार्जारी, लेङाइ आफादगिरि सत्यजित बसुमतारी, जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' नेहाथारि अबिनाश नार्जारी आरो दखरानि मावथिफारिया बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोयो। जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलोंथाइ मावथांखि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादाबो 1 नं राजाखाना गेलेग्रा फोथाराव 1 आगष्टनिफ्राय लानानै 10 आगष्टसिम जा मोनसे उन्दै जोलुर गेलेगिरि फंबायमोननि थाखाय जा फ्रि फोरोंथाय बादा होदों। बे बादाखौ दिनैनिफ्राय बेखेवजेनदों। बे बेखेवजेननाय हाबाफारियाव फैनानै धेमाजि जिल्ला फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोङो बे सोलोंथाइनि गेजेरजोंबो जोंनि दावगाफुनाय लाइमोनफोरखौ जोंनि समाज बिथिंखौ नोजोर होनानै मोनसे लामाजों आवगायलांनायनि मिजिंखौ थिदों। दिनै सोलोंथाइनि अनगायैबो गेलेनायनि गेजेरजों जोङो गावबा गावनि जिउ राहा दानाय हाबाफारिखौ आवगायलांनो हायो। दिनै एग्जाम्पोल हिसाबै जोङो हलिचरन नार्जारीमोनखौ बुंनो हायो। दा बे हाबाफारिखौ नोजोर होनानैनो जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादा जा हाबाफारिखौ मावदों बेनि थाखाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिखौ अरायबो सिगांथिं लांबाय थागोन बेखौ मिजिंथिदों। दिनैनि दिनाव उन्दै गथ'फ्रा हाइ स्कुलाव थांनाय लोगो लोगो बांसिन निसा बुस्थुखौ लानाय नुदों। बेवहाय दिनै फोरोंथाय बादा लानाय बेसेबांसो सोलायगोन बायदि जों आसा खालामदों। दिनै जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोना माखासे फरायसाबाबो माखासे सानस'हायै आरो माखासे समखौ फ्रि थानायनि गेजेरजों माखासे गोरोन्थि लामाजों आगान सुरलांफ्लाङो। दा जाहेथु जोंनि फरायसाफोरखौ जोङो सोलोंथाइनि अनगायैबो बेफोरबायदि मोनसे एक्सट्रा कारिकुलामनि गेजेरजों जुदि बिजि खालामना दोननो हायोबा, बेखौ जुदि जोङो फोरोंथाइखौ होनानै बिथांमोननि साननाय हनायखौ थिग लामाजों आवगायलांनो हायोबा निस्सय जों आसा फारिदों फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोजानाव थागोन जों बेखौ मिजिंथिदों। गिबियावनो जों जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि चेनेलखौ जोङो गोसो गोथारै बरायदों। बेवहाय जोङो जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि बा मोनसे मिशन बड'फा गोजोरथियारि सोलायनाय थांखि मावथांखि बेखौ जोङो नोजोर बोनानै बा बे हाबाफारिखौ जोंबो सेमोननिफ्राय जागायदों। दा बेवहाय जोङो देग्लाय 1 आगष्टनिफ्राय 10 आगष्टसिम जोङो 10 साननि जोलुर जोनाय मोनसे फ्रि कच जोङो बेब'स्था खालामदों। दा बेवहाय फ्रियै जोङो फोरोंनो नागिरदों, जोङो कच लाबोदों। दा बेवहाय जोङो जनाय दखना दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ थांनाय बोसोरनिफ्राय जागायदों। दा जोङो सानदों जोंनि जा लाइमोन फंबाय बिथांमोनखौ जोङो सोलोंथाइजों लोगोसे जा मोनसे फ्रि सम थायो बे फ्रि समफोराव जाहाथे दस्रा खामानिफोराव माने जा समाज बेरेखा खामानिफोराव जाहाथे गोसोआ थाङा। दा बेबादि माने समाज बेरेखा खामानि जेरै भां बिरि सिगारेट बा फेग्रा मुवानिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो। दा बेवहाय जोङो बेस्थ' खालामनायजों लोगोसे बिथांमोना बे गेलेनायजोंबो जे मोनसे जिउ दानो हायो, गाव गावनि जिउखौ दानो हायो, माखासे खोथा बिथांमोना बेवहाय सोलोंलांगोन होननानै जों मिजिंथिदों। दा बेवहाय जों जनाय दखरानि सिङाव थानाय 35 बर' गामिनि गासैबो गामि जों लाइजाम हरदों। दा बेवहाय 35 गामिनिफ्राय दिनै सफैजोबनो हायाखै, दिनै जागायजेनदों। दा हयथ' गाबोननिफ्राय गासै गामिनिफ्राय फंबाय बिथांमोना बाहागो लाफैगोन। जों मिजिंथिदों जोङो जनायनि फंबायमोनाबो मोनसे गोजौ थाखोसिम बे जोलुर जोनायजों गावनि सिनायथि लाखिगोन आरो जोंनि ओनसोलनि मुंखौ लाबोगोन। जों बेखौ मिजिंथिनानै बेबादि हाबाफारिखौ आखायाव लानानै जों खामानि मावबोबाय थादों। जोङो 10 साननि दा बेवहाय लादों। दा जोङो 10 सानखौ
फोरोंनायनि लोगो लोगो जोङो 12 थारिखसोनिफ्राय 12 थारिखसोनिफ्राय जोङो एन्टार भिलेज कम्पिटिसन मोनसे लागोन दा एन्टार भिलेज जों 35 बर' गामिनिफ्राय गासै लाइमोन बिथांमोना बाहागो लागोन दा बेनिफ्राय जोङो टीम मोनसे जनाय दख'रानि मोनसे टीम बानायनानै जिल्लासिम दैथायहरगोन दा बिथांमोना जिल्लाया मोनसे खेला होगोन होनदों दा बेवहाय जोंनिफ्राय जनाय दख'रानिफ्राय बाहागो लाहैगोन आरो नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738